खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि नैबे YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय गोबाव सम आं भिडिअ होनो हायाखैमोन बेनि जाहोनफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थाथ'ला जिखिनि हक नोंथांमोना आं आसा खालामो न'आवनो थागासिनो दङ जितु दा संसाराव कर'ना भाइरासखौ लानानै जितु परिस्थिति जि आबहावा जानानै दङ बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिखायो आरो जोंनि आसामावबो माबायदि गोसारगासिनो दं बियो नोंथांमोना मिथिखागासिनो दं दासिम 16सा सुबुं मोननाय जाबाय ओमफ्राय बेनिखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों आङो दिनै जोंनि नैबे गामियाव जोंनि गामिया गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे उरियामखान्थि जयन्तिपुर होननाय गामि बे गामियाव दिनै गामिनि रायजो राजाफ्रा जयैनो लोगो नांनानै जिहेतु बे जोंनि लामाजोंनो गोबां सुबुंफ्रा माने थांलाय फैलाय खालामबाय थायो गुबुन गुबुन गामिनि बा गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा माने थांलाय फैलाय खालामबाय थायो जोंना मेन लामा जाहैबाय नालाय बेखौ माने थांलाय फैलायखौ बन्द खालामनो थाखाय आरो बे बेमारनिफ्राय माबोरै जों बारग'नो हायो बेखौ नोजोर होनानै दिनै गामिनि रायजोफ्रा जयैनो लोगो नांनानै दिनै बे लामाखौ औवाजों खाथेदों माने बन्द खालामनाय जादों लामाखौ माने गामियाव हाबनो मोना आरो गामिनि मानसियाबो थांनो मोना होननाय बायदि आरो बेखौनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरनाय जाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबगोन आरो आं बेखौनो बुंगोन लोगोफोर नोंथांमोना जेसे हायो न'आवनो थाबाय था आरो बे बेमारजों जुजिनो हानायनि मुलियानो जाहैबाय दा न'आव हाबसोना थानाय नङा होनबा जितु बेनि बेमारनि जितु मुलिखौनो दासिमबो मोननो हानाय जायाखै बियो जोबोद मोनसे गिख्रंथाव बेखायनो नोंथांमोना बेखौ बेमारखौ गोरलै सानालासिनो ओरैनो जानाय बेमार सानालासिनो नोंथांमोना मिथिखागासिनो दं अब्लाबो आंनिफ्राय बुंबावबाय जाहाथे नोंथांमोना गोरलै लानो नाङा आरो सरकारा जिहेतु 20 साननि लकडाउन होदों आं सानो नोंथांमोना बेखौ आबुङैनो मावफुंगासिनो दङ आरो आंनिफ्राय खावलायनाय जाखिनि सान बासिनानै दङ बेखौबो आबुङै मावफुंलांगोन होननानै जाहाथे नोंथांमोना न' सिङाव थानानै बेमारजों जुजिनो नाजायो आंनि फारसेनिफ्राय बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय मोनसे खोथा थालांदों नोंथांमोना सानो नाङा जे बे गेटखौ माने खेवनो हाथारा थांलाय फैलाय खालामनो होथारा बेबायदि नङा माने जों आर्जेन्टआव थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि सुबिदा लानानैसो जोङो बे गेटखौ बानायनाय जाखादों आरो सोरबा आर्जेन्ट थारब्ला थांनो हागोन आरो खिन्थु माने नाङा फाङा फैलाबायनायफोरखौसो जों हाबनो होआ नोंथांमोना भुल साननो हागौ ना बेखायनो माने फोरमायथिखाबाय आरो आङो जाहाथे भुल साननानै लानो नाङा आरो बेनो नायलांबाय थादो बेनिफ्राय माने हाबलाबायनांला आरो ना बेमाराव बारानिफ्राय बाराय जागासिनो दं नालाय जोंनि मेराथन फैबाय जोंनि गलाघाटावबो बिराद जाबाय माने मैगं दखान सब बन्द माने गावबा गाव गामि गावबा गाव सेभ खालामनांसिगोन दा अनला ओंख्रि जाबाय था माने बारा माबालाबाय थानांला अनला ओंख्रि जाबाय थादो दा हानो हान्दो आरो हाबावगोन थाबथाव लाना फैदो नोंसोरबो पुलिसा हले रावखौ मानियालै माबा जावग्राखौसो लादों थब्ला साइकेल लाना फैद' नोंखौ सिनायना हो ओरैबो खाथेजोब्बाय नागालेण्ड आसाम सिमानि गेजेराव जों थानाय बेहाय बिभिन्न जायगाजों लोगोसे बिभिन्न जाथि आरो माहारियारि हारिनि मानसि बेहाय संसार जानानै दं बिनिनो जों दिनै बेहाय जयन्तिपुर गामिनि जानानै जों रायजोफोरा गथाय ओंखारनानै दिनै बे लकडाउनखौ जों मानिनानै सोलिनो थाखाय जों गासिबो जों आसामजों लोगोसे जोंनि बर' हारिखौबो जोङो खावलायो जाहाथे बयबो सुबुङा गावबा गाव न'खराव हाबना थानायजों लोगोसे गावखौनो गाव रैखा खालाम आरो लोगोसे तिनआलि जा खना बेफोरबायदियाव ज' थायालासे न'खराव बयबो हाबनानै थायो आरो बे लकडाउनखौ मानिना सोलियो आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि बे जयन्तिपुर गामियाव जुदि बे लकडाउन दिनै जों गेट खाथेबाय बेखौ जुदि मानिना सोलियालासिनो ब्रायनो सोरबाया अख्रायै जुदि बे गामियाव हाबसन फैयो बे मानसिखौ जोङो आयेननि दुरै जों बेखौ सास्ति होनाय जागोन बिनि थाखाय जोंनि भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनाय थाबाय साबसिन लिरनाया